tua होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया बोसोरसे थांबाय बोसोरनैयाव हाबाय बिखुनजो बिहामजो सामफ्रामबो दावराव दावसि नांज्लायनाया बोसोरसे थांबाय बोसोरनैयाव हाबाय बिखुनजो बिहामजो सामफ्रामबो दावराव दावसि नांज्लायनायाव साननो हायै आंनि खर' अनजालिनि बाथ्रा लाना सालाख बारा बुरिफोरनि माइब्रानि जौ होनानै बुरखायनाय जागारलायबाय आंबो आलादा संसार दागारलायबाय आंबो आलादा नखर दिसिनि अननायाव मोनदोंमोन आं न' गंसे ब्लकनि अननायाव मोनदोंमोन आं मोसौ हालिसे बिसि दिसिनि अननायाव मोनदोंमोन आं न' गंसे ब्लकनि अननायाव मोनदोंमोन आं मोसौ हालिसे बेवबो गथ' लोमजानायाव फाननांलायबाय मोसौ हालिखौ सुर होयैनो सेलेक बुबाबो एरखुनानै लांबाय थिंखौ नांगाल जुंगाल गुन अरबाय हुमानि दब्लाय हाया हाथरखि अलंबार नुसै आंनि मुदा गब्लंजो नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया दलर लानो हाया नै आखायानो लाबाय थायोसो
Cứ mong phải đeo khéng nè. Mà là bên đi. Let's go. Tôi đi nhiều với thằng cái này. Đang làm với chụp vậy. Đi chi luôn à? Không suy á đấy. Đồ gắt là mình phải đầu với thằng cái này. Cái là phải để nó kẹt. Cái thằng đó là lại. Khi bên thiệp lấy cái pia cười. Ê, lấy tôi nữa. Kalian ki apa gitu kan? Lu ni kudu ada di kenjal program. Ayah. Oi,